खुलुमबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ फिन बरायग्रा जाबाय दिनैनि भिडिअआ बेनोदि नोंसोरो जुदि बिजनेस खालामनो सानो सिगांनिफ्रायनो नोंसोरो प्लान खालामगासिनो दं बिजनेस खालामनो नाथाय नोंसोरो फैसा गैयिनि थाखाय बिजनेसखौ खालामनो हायाखै एबा फैसा गोबां नांगौ होननानै बिजनेसखौ खालामनाय जायाखै दा बिनि थाखायनो आङो नोंसोरनो बे भिडिअखौ लानानै फैदों जायखौ नोंसोरो बांद्राय फैसा गैयाबाबो खालामनो हागोन जेरैबो माने नों बे बिजनेसखौ गेलेयोबा साक्सेसफुल जानायनि चान्सआ माने गोबां आरो आं गोबां रिसार्च खालामनानैसो बे भिडिअखौ खालामदों नालाय आरो एक्सपिरियेन्सजोंसो आङो बे भिडिअखौ खालामनाय जादों आरो नोङो लाइमोन बैसोनि लाइक 18 बोसोरनिफ्राय लानानै 25 बोसोरनि गेजेराव एबा 30 बोसोरनि गेजेराव अब्ला बे भिडिअआ नोंसिनि थाखायनो नोङो जुदि केरियारनि टेनसन साख्रिनि टेनसन बायदिसिना जादोंबा बे भिडिअखौ नायोबा एसेबाबो लामा मोनगोन एबा आइडिया मोनगोन आरो बिजनेसनि बारै आरो जुदि नोङो नर्माल फैसाजोंनो खुसि थानो लुबैयोबा साख्रि माव जेबो उसुबिदा गैया नों साख्रि मावनानै जानो हागोन नाथाय जुदि नोङो फाइनान्सियेलि फ्रिडम जानो लुबैयोबा बे भिडिअखौ नाय आरो मानो होनोबा बिजनेसाल' बेबायदि मोनसे जायजों नोङो फाइनान्सियेलि फ्रिडम जानो हायो नोङो एक्सपेन्सिभ जिनिसफोरखौबो बायनो हायो गोसोनि साननायफोरखौ जाफुंहोजोबनो हायो जेरावबो बेरायनो हायो नाथाय नोङो साख्रि मावोबा नोंनि बे जिउआ सोलिगोन नाथाय नोंनि लुबैनायफोरखौ मोनजोबनाय नङा आरो दा बिजनेसा ओरैबायदि मोनसे जिनिस जायखौ नोङो फार्स्टआवल' एसे खस्थ' नांगोन आरो उनाव खस्थ'आ जेब्ला फिथाइ मोनो अब्ला फिथाइया डाबलनिफ्राय डाबल जालांगोन आरो नोङो गोरलैनिफ्राय गोरलैसिन मोनगोन नोंनि खालि स्किलाल' डेभेलप जालांबाय थागोन नोङो जेबो टेनसन जाहैनाय नङा फिउचाराव नाथाय साख्रिया मा जायो नों जेब्ला अफिसाव थाङो अब्लाल' नोंनि बेथना हाबगोन नोङो टाइमखौ होनानै साख्रिखौ मावबासो नोंनि बेथना फैगोन अब्ला नोङो लाइफखौनो एन्जय खालामनो हानाय नङा नोङो सानसे थारला अफिसावनो थाबाय थानांगोन होमबा बेफोरबायदिखौनो साननानै आङो दिनै बिजनेसनि भिडिअ लाबोदों जाहाथे नोंसोरो एसे इनकारेज मोनो आंनि भिडिअखौ नायनानै स' गिबियावनो बिजनेस आइडियाफोरनि मादाव आं दिनै लाबोदों प्रिन्ट अन डिमान्ड बेयो मोनसे रोखोमनि बिजनेस जायखौ नोङो खम फैसानि गेजेरजों मावनो हागोन बे बिजनेसाव मा जायो होनोब्ला आं नोंसोरखौ एग्जाम्पलनि थ्रुयै खिथासै बे बिजनेसाव नोंसोरनो थाखाय नांगौ जागोन मोनब्रै इम्परटेन्ट जिनिसफोरखौ स' गाइस नोंसोरो बे बिजनेसखौ खालामनो थाखाय गिबियावनो डिजाइनिंखौ सानग्रोनांगोन नोङो मा रोखोमनि डिजाइनखौ नोंनि बे प्रिन्ट गस्लायाव नोंसोरो साफायनो नागिरदों फार्स्ट अफ अल आङो एग्जाम्पल लाबाय जेनेबा नोंसोरो गस्लानि बिजनेस खालामनो नागिरदों गस्लायाव प्रिन्ट खालामनानै सोरनोबा कास्टमारनो फाननो सानदों अब्ला बेबादियाव नोंसोरनो मोनब्रै जिनिसखौ नांग्रोगौ बेवहाय गिबियावनो जाहैबाय डिजाइन नोंसोर डिजाइनखौ साननांगोन कास्टमारनि हिसाबै एबा जुदि नोंनाव क्रिएटिभ दङबा नोङो बे डिजाइनखौ नोंनि गस्लायाव प्रिन्ट खालामनो हागोन आरो नैथियाव नांगौ जानाय बेसादानो जाहैबाय जोंना मेसिन नांगोन जायखौ नोङो प्रिन्ट खालामगोन नोंनि बे डिजाइनखौ प्रिन्ट खालामनो थाखाय नोंहा मेसिन नांगौ जायो नोङो बे मेसिननि गेजेरजों बे नोंनि साननाय डिजाइनखौ गस्लायाव सिखांहोनो हागोन एबा बुखांनो हागोन बे मेसिनखौ नोङो अबाव मोनगोन होनोबा एमाजन एबा फ्लिपकार्टआवबो मोननो हागौ आरो बिनि दामा 10,000निफ्राय लानानै 15,000नि गेजेरावनो गोरलैयैनो मोनगोन आरो जेब्ला नोङो मेसिनखौ अर्डार खालामगोन अब्ला बिनि उनाव मोनसे स्टेपआ फैयो बे स्टेपआनो जाबाय बेखौ आङो थामथि स्टेप होनबाय थामथि स्टेपआव जोंहा मा खालामनांगोन नोङो मेटेरियेल नांगोन बे मेटेरियेला जाहैबाय प्लेन गस्लाफोर आरो जेनेबा प्लेन गस्ला होनोबा जेनेबा जेबो प्रिन्ट गैयै टि सार्टखौ लाबाय आङो साप'ज नोङो बे टि सार्टआव मा खालामगोन नोंनि बे जा डिजाइन बेखौ नोङो मेसिननि गेजेरजों बे टि सार्टआव प्रिन्ट खालामगोन आरो नोङो जायखौ नोङो फानगोन होमबा मा खालामनांगोन नों बे टि सार्टखौ बिहरनो थाखाय इन्डिया मार्टफ्राव नोङो मोननो हागौ प्लेन टि सार्ट नोङो हलसेलाव बिहरनो हागोन अनलाइनाव होमबा नोंहा गोबां खम बेसेनाव मोनगोन लाइक नोङो गांसे टि सार्टनि दामा नोङो बिदि बुरजा बिहरोबा गांसेयाव 80 थाखा 90 थाखा बेबायदि जागोन आरो अब्ला नोङो बे 80 थाखा 90 थाखाखौ नोङो प्रिन्ट खालामखांनायनि उनाव अनलाइनाव एबा अफलाइनाव नोंनि गोसो बायदियै फाननो हागोन नोंनि गोसो प्राइस बायदियै फाननो हागोन साप'ज नोङो गांसे गस्लाखौ नोङो 80 थाखा 90 थाखायाव बायदोंमोन ओमफ्राय नोङो प्रिन्ट खालामखांनायनि उनाव कास्टमारनो 300 एबा 400 बिदि प्राइसआव फानगोन आरो होमबा नोङो गांसेयाव बिदिनो 300 लाब थागोन एबा बिनिबो बारा थानो हानाय आरो नोङो बे मेटेरियेलखौ आन्दायोबा नोङो इउटुबाव नायनो हागोन मेरला भिडिअ दङ बिदिनो हलसेलफोरनि नाम्बारा फैयो भिडिअ इउटुबफोराव नोङो कन्टेक्ट खालामनानै डाइरेक्ट बिहरनो हागोन आरो बिसिनि मेटेरियेला माबायदि दानिया जेब्ला बे खामानिया जाखाङो अब्ला नोंनि थाखाय ब्रैथि प्रसेस एबा स्टेपआ जाहैबाय नोंनो थाखाय बेखौ फाननो थाखाय नोंनो मोनसे वेबसाइट नांगोन वेबसाइट होनोब्ला मा होननानै बुजिदो नोंनो मोनसे अनलाइन स्ट'र नांगोन बे अनलाइन स्ट'राव माने नोङो नोंनि बे जिनिसखौ देखायनो हागोन आरो नोङो बे अनलाइन स्ट'रखौ इन्स्टाग्रामावबो हगारनो हागोन फेसबुकआवबो हगारनो हागोन एबा इउटुबावबो हगारनो हागोन जायखौ मानसिफ्रा नायगोन एबा नुगोन आरो नोंनि बे अनलाइन स्ट'राव भिजिट खालामगोन भिजिट खालामखांनायनि उनाव जेब्ला जेनेबा बे कास्टमारा गावनि लुबैनाय बायदि डिजाइनखौ नोंनो खिथाहरनोबो हागौ एबा नों खालामखानाय डिजाइनखौबो फसायनो हागौ अब्ला नोङो बेफोरखौ मा खालामनांगोन बे अनलाइन स्ट'राव जेब्ला अर्डार फैगोन होमबा नोङो बेखौ रेडि खालामनानै कास्टमारसिम हरनांगोन आरो कास्टमारसिम हरनो थाखाय जोंहा मा खालामनांगोन कुरियार सार्भिस लानांगोन गथिखे मोजां कुरियार सार्भिस होनोब्ला डिलिभारि कुरियार सार्भिस बाहायनो हागोन सिप रकेट बाहायनो हागोन एबा नोङो इन्डिया पस्टनि गेजेरजोंबो नोंनि बे
जा प्रडाक्ट बेखौ कास्टमारसिम दैथायहरनो हागोन। बेनो जाबाय प्रिन्ट अन डिमान्ड बिजनेस। होमबा नोङो बे बिजनेसखौ रान खालामनो थाखाय बांद्राय फैसा नाङा। नोंनि आखायाव 20निफ्राय लानानै 25,000नि गेजेराव नोङो इनभेस्ट खालामबानो बे बिजनेसखौ इजिलि रान खालामनो हागोन आरो नोङो प्रफिटआ 50,000 80,000 बेबायदि मोनगोन आरो मासाव। अब्ला साननानै नाय सासे टेक इन्जिनियारिंनि सेलारिया बेसेबांनो 32,000। जुदि नोङो बेबायदि बिजनेस खालामनानै 60,000 80,000 मोनोब्ला मा लस दङ ना लोगोफोर? दानिया आङो खोन्थानोसै नैथि लामाखौ। नैथि बिजनेस आइडियायानो जाहैबाय नोङो मोनसे दखान एबा थेला गारिनि दखान होनो हागोन अबेबा मोनसे जायगायाव। नोङो फिसा टाउनावनो थायो एबा नों गिदिर टाउनावनो थायो बे जेबो फाराग गैया। नोंनि बे बिजनेसा माने सोलिखागोन आरो फिसा टाउनावबाबो गिदिर टाउनावबाबो बे बिजनेसा सोलिगोनखि सोलिगोन बियो 100% सियर। मानो होनोबा सुबुंफोरनि पपुलेसना बांगासिनो आरो जानाय लोंनायाबो बारायगासिनो। मानसिया मा जानो मा मानो जेरावबो थाङो नागिर। बे बिजनेसखौ रान खालामनो थाखाय गिबियावनो नों मा खालामनांगोन नों मोनसे स्पेसिफिक जायगाखौ सेलेक्ट खालामनांगोन जे जाय जायगायाव नोङो माने नोंनि बे बिजनेसखौ खालामगोन। जाहाथे नों सुइटेबल जायगाखौ नागिरदो आरो जेराव मानसिफ्रा बांसिन थायो बाजारफोर बायदि जायगाखौ सेलेक्ट खालामदो। बेवहाय जुदि नोंनि जाग्रा लोंग्राया मोजांबा एबा नोङो गोथाव बानायोब्ला अबभियासलि मानसिफ्रा फैगोन आरो नोङो नोंनि जाग्रा लोंग्राखौ खेबसे जानानै मोजां मोनदोंब्ला अबभियासलि बिसोरो फैफिनखागोन। मानो होनोबा मानसिया जेखौ मोजां मोनो बेखौ नागिरनानै फैफिनबाय थायो। फर एग्जाम्पल दिल्लीनि सासे जाय मम' फानोमोननो बेनि दखानाव सानसेयाव 200निफ्राय लानानै 300 जन मानसिया फैयोमोन आरो बियो सानसेयाव बेसेबां खामायनो बियो सानसेयाव 3500 एबा 5000सो खामायोमोननो। अब्ला बियो मासाव 1 लाखनिबो बारा जाहैयो। होमबा बेफोरनो मोनसे एग्जाम्पल। दा नोंसोरबो बेबायदिनो खामायनो हागोन जुदि नोंसोरो कनसिस्टेन्टलि नोंसिनि बिजनेसखौ खालामो आरो जाग्रा लोंग्राफोरखौ मोजाङै मोजां खालामो आरो होमबाना बे बिजनेसा थैखाया आरो लाजिनानै लाब गैया। नोंनि फैसा हाबनायखौसो नायनांगौ। नोङो बे बिजनेसखौ गावनि निजा खुलिगोर फार्स्टआव। बेनि उनाव नोङो जेब्ला नोंनि बिजनेसा एसे गिदिर जागोन होमबा नोङो खावग्रा संग्राफोर हायार लानो हागोन मानसिफोरखौ। अब्ला नोंहा मावाबाबो जासिगोन। दा बेबादिनो बे बिजनेसा सोलिगोन आरो। दानिया आङो थामथि बिजनेस आइडियाखौ खिन्थासै। थामथि बिजनेस आइडियाया जाबाय रिसेलिं एबा ड्रप शिपिं होनो जायखौ। आंनो मावो बे खामानिखौ निजा माने आङो आंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय होनसै बे खामानिखौ माबोरै मावगोन। बे खामानिखौ मावनो थाखाय नोंनि गेजेराव जेबो थानाङा नोंजों लोगोसे जेबो थानाङा। नोंनि थाखाय मेटेरियेलबो नाङा लोगोसे नोंनो मेसिनबो नाङा प्रिन्ट खालामनो थाखाय लोगोसे नोङो जेबो कुरियार सार्भिसबो नाङा। माने नोङो बेखौ बारावनो खामानि मावनो हागोन। बेखौ माबोरै खालामनो हागोन होनोब्ला नोङो बेखौ खालामनो थाखाय नोंनि प्रडाक्टखौ सेलेक्ट खालामनांगोन। नोङो मा फानगोन बे प्रडाक्टआव। सापस नोङो हमबाय नोङो मोनसे हेयार ड्रायार जायखौ सिख्लाफ्रा बांसिन बाहायो बेखौ नों फाननो सानदोंनो। बेनि प्राइसआ सापस नोङो बै जाय साप्लायार नोङो जायनिफ्राय बायगोन बियो सापस 500 होदोंनो दामखौ। नोङो बेखौ 500निफ्राय बायबाय। जेब्ला नोङो बायखाङो अब्ला बेनि उनाव नोंहा वेबसाइट नांगोन अनलाइन स्ट'र नांगोन। जुदि नोंसोरो सेटआप खालामनो रोङाबा आंखौ कमेन्ट खालामहरनो हागोन एबा आंनाव मेसेज हरनो हागोन। आङो इन्स्टाग्राम आइडिखौ नोंसोरनो खिन्थानाय जाबाय नैबे स्क्रिनाव। नोंसोरो बेवहाय फल' खालामनानै हाय होनहरनानै सोंहरबानो आङो नोंसोरनो शपिफाइ स्ट'र एबा नोंसोरो आलदा फ्रियावनो अनलाइन स्ट'र नांगौबा आंखौ कन्टेक्ट खालामहरनो हागोन। आङो नोंसोरनो फ्रियाव अनलाइन स्ट'र खालामनानै होगोन आरो। दा बेथ' जाबाय अनलाइन स्ट'रनि बारै। जेब्ला नोङो अनलाइन स्ट'रखौ खुलिखाङो अब्ला बिनि उनाव नोंहा मा खालामनांगोन नोङो जा बेसादखौ फाननो नागिरदोंमोन सापस हेयार ड्रायार लादोंमोन हेयार ड्रायारखौ नोंनि बे अनलाइन स्ट'राव मा खालामनांगोन पुट खालामनांगोन आरो पुट माने मा सोनानै होनांगोन नोंनि अनलाइन स्ट'राव। आरो नोङो गोसोबायदि मोनसे प्राइस होनांगोन आरो नोंनि गोसोबायदि होनो हाबाय नों बेवहाय। नोङो बे 500नि बायदोंमोन नालाय साप्लायारनिफ्राय नों बेवहाय 1000बो होनो हाबाय 2000बो होनो हाबाय नोंनि गोसो बियो। जेब्ला नोङो प्राइसखौ होखांबाय अब्ला बेनि थाखाय नोंहा एसे खस्थ' खालामनांगौ जायो। बेनो जाहैबाय एडभार्टाइजिं जायनि गेजेरजों मानसिफ्रा नोंनि बे प्रडाक्टखौ अनलाइनाव नुगोन आरो बायनो नागिरगोन एबा बायहरगोन बे अनलाइन स्ट'राव। आरो नोङो बे एडभार्टाइजखौ मा खालामनांगोन फेसबुकआवबो रान खालामनो हागोन इन्स्टाग्रामावबो रान खालामनो हागोन आरो लोगोसे इउटुबावबो रान खालामनो हागोन। गथिखे बे एडभार्टाइजमेन्टआव एसे फैसा नांगौ जायो। मानि इन्स्टाग्राम फेसबुकफ्राव नोङो एड्स रान खालामनोबा एसे फैसा लायो। दा जेबो नङा नोङो मुलाम्फायाथ' जाखागोन कास्टमाराथ' फैखागोन 100% सियर नोङो एड्स बाहायोबा आरो एबा एड्स रान खालामोबा नोंनि जिनिसनि थाखाय। दानिया बेबायदिनो जेब्ला कास्टमारा नायनानै नोंनि एड्सखौ नायनानै एबा नोंनि प्रडाक्टखौ मिथिनानै नोंनि अनलाइन स्ट'राव बायोबा भिजिट खालामोब्ला बियो नोंनि बै नों जा दाम होदोंमोन 1000नि होमबा बियो बे प्राइसआवनो बायगोन आरो नोंनि जिनिसखौ। अब्ला मा जागोन बेबायदि प्राइसआव बायोब्ला नोंहा जेबो खालामनाङा। बे 500आ गथा 500आ बै साप्लायारनाव थांगोन डाइरेक्ट थांगोन बे फैसाया साप्लायारनाव आरो नोंनाव मा थागोन 500 थाखा थागोन। आरो नोंहा जेबो सिन्था खालामनाङा नोंहा बे कुरियार सार्भिसनि जेबो सिन्था खालामनाङा। बे जाय साप्लायार बै जिनिस हरग्रा
बेनो माने बे जिनिसखौ नोंनि कास्टमारसिम सौहैहोगोन। होमबा नोंहा जेबो खालामनाङा, कुरियारनि टेनसनबो खालामनाङा, कास्टमारसिम हरनायनि टेनसनबो गैया जेबो। होमबा बै साप्लायारानो खालामजोबगोन आरो बेहा जा दाम होदोंमोन 500 थाखा बेखौ लागोन आरो नोंनि 500आ नोंनाव थाबाय आरो बे लाब। दा नों बेबायदिनो बाराव खामानिखौ मावनो हायो आरो गोसो जायोबा। दा बेफोरो गोबां मोजां राहा बिजनेस आइडियाफोर। दा गोबां बिजनेस आइडियाफोर दंबावोमोन, आङो दिनै बे भिडिअ लाबोजोबनो हानाय नंला, मानो होनबा भिडिअआ जोबोर गोलाव जागोन आरो मानसिफ्रा खायफा बरिंबो मोनो जानो हागौ। दा बेबायदिनो आङो बर'फोरनि थाखाय बर'नि रावजों बिजनेसनि आइडियाफोरनि लाबोबाय थानाय जागोन आरो नोंसोरो आंखौ एसे सापर्ट खालामबानो जाबाय। मानो होनोबा लाइक्सफोर गैयाबा, भिउसफोर गैयाबा एसेबाबो डिमटिभेट मोनो, भिडिअखौ खालामनो गोसो जाया। दा बेखायनो आङो आसा खालामो नोंसोरा बयबो एसेबाबो सापर्ट खालामो, साबस्क्राइब खालामो, शेयार खालामो, लाइक खालामो, जाहाथे आं बेबायदिनो बर' हारिनि थाखाय मोजां भिडिअ, मोजां मटिभेसन इयुन फिउचारनि थाखाय भिडिअ लाबोबाय थानो हायो। बिनि थाखाय आङो नोंसोरनिफ्राय सापर्ट लुबैयो आरो। दा आङो दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोबसिगोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो फिन खेबसे साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आबौमोन आदामोन, दा एसेनोसै भिडिअआ, गोजोन्थों।